खुलुमबाय दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। प्रमद बर'आ दिनै उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव दैबानानि खौरां लादों। दुथांफोरा क'क्राझाराव मस्जिद बुफायदों। गिबि मन्थ्रिया दैबानानि थासारिखौ लाना जिल्ला बेंगिरिफोरजों भिडिअ कनफारेन्सआव सावरायदों। दैबानायाव बुखारलांजानाय अ.सि. समुज्जल कक'टिनि गोथैसो बोखांबाय। हाइलाकान्दि जिल्ला खुंथाया 6 नं राजालामाखौ बन्द खालामबाय। बिहाराव जुब जुब अखा मोन8 जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव सारअन्थाइ गावजाना सा 17 नि जिउ खहा। अग्निपथ स्किमनि जाहोनाव भारतारि रेल बिफाना गोबां खहा गं 736 हान्थियारि रेल सिबिथायखौ बन्द खालामनांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव दैबाना लोमसावनाय ओनसोलाव नायगिदिंना खौरां लाहैयो। दिनै उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन सार्कलनि सिङाव दावबायनानै दैबानानि थासारि नायदिंनायजों लोगोसे गुबुन गुबुन रैखाथि बादायाव थांनानै रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै आथिखालाव जि हालोद बेनि बागै खौरां लादों होननानै प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव पस्ट होदों। उदालगुरियाव दैबाना नायदिंना आरो रैखाथि बादायाव थांना खौरां लाहैनायाव प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो एमसिएलए भबेन चन्द्र बर', एमसिएलए दिलीप कुमार बर' आरो माखासे मावख'गिरिफोराबो बाहागो लादों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला प्रमद बर'आ दिनै गिबियावनो भेरगाव महकुमानि बेन्दोंआव कल्पानि जाम्फै दै लोमसावनाय झारगाव गामियाव दावबायना रुगुं खुरखानायखौ नायगिदिंहैयो। बेनि उनाव बरझार रेभिनिउनि बारिसारा गामियाव नना दैसानि रुगुं खुरखानायखौ नायदिंहैयो। बबेखानि भला दैसानि रुगुं खुरखानाय उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा सार्कलनि सिङाव थानाय कालिंदुवार बियाबनि सैबारि खालाबारि ओनसोलफोराव दैबानाजों खहा जानायफोरखौबो प्रमद बर'आ दिनै नायगिदिंहैयो। मिथिनो हानाय बादिब्ला उदालगुरि डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव दैबानानि अलखदजों भुगिनांनानै रैखाथिनि थाखाय पुरानदिया गुदि फरायसालिनि रैखाथि बादायाव आश्रय लानांफैनाय सा 300निबो बांसिन दुखुथिया सुबुंफोरखौबो खौरां लाहैदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। पुरानदिया गुदि फरायसालिनि रैखाथि बादायाव रायजो राजाफोरजों सावरायनानै गासैबो रोखोमनि हेफाजाब आरो नांगौ जानायफोरखौ सोरखारा होनो थाखाय प्रमद बर'आ खोथा होबोयो होननानैबो मिथिनो हादों। क'क्राझाराव फिन दुंहाव थासारि क'क्राझार जिल्लानि दलमारायाव थानाय जामा मस्जिदखौ सिनाय मोनै दुथांफोरा थेर बेथेर खालामनाय जाथायखौ लानानै क'क्राझाराव दुंहाव थासारि सोमजिदों। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय हराव सिनाय मोनै दुथांफोरा सालाकाथि पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय दलमारा जामा मस्जिदखौ बुफाय बुसि थेर बेथेर खालामलांदों। बे जाथायाव दलमारा मस्जिदनि भेन्टिलेसन दै टेंकि गेटजों लोगोसे गोबांथार खहा जायो। मख'नो गोनांदि सिनाय मोनै दुथांफोरा मस्जिदाव अन्थाइ इथा खुबैना गाग्लोबनायनि अजद होदों जायगानि सुबुंफोरा। दुथांफोरा मस्जिदाव गाग्लोबनायनि उनाव सा 100निबो सुबुंफोरा मस्जिदाव थुबुर जायो आरो दुथांफोरखौ थाबैनो हमना साजा होनांगौनि दाबिजों दसे समनि थाखाय लामा बेंथेनानै सोमावसारो। बबेखानि बे जाथायनि उनाव क'क्राझारनि एसपि आरो एडिशनेल एसपिआ जाथायसालियाव थांनानै थासारिखौ सामलायहैयो आरो खौरां लानानै जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। मख'नो गोनांदि सोर मा थांखि लाना बे हिंसायारि हाबाखौ मावदों बेनि बागै बे खौरांखौ सुजुनाय समहालागै मिथिनो हानाय जायाखै। अब्लाबो ओनसोलाव गोजोन थासारिखौ सिफायनो थाखायबो बे हिंसा जाथायखौ दुथांफोरा मावदों होननानै पुलिस बिफाना सन्देह खालामदों। ओरैहाय क'क्राझाराव मस्जिद बुफायनाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनो दाबि खालामदों एबिएमसु, आरएमसि, आमसु आरो नेमसुआ। रायजोआव सोलिगासिनो थानाय गिख्रंथाव दैबानाखौ लानानै सांग्रां जादों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। रायजोनि दैबानानि थासारिखौ लाना गिबि मन्थ्रिया दिनै जिल्ला बेंगिरिफोरजों मोनसे भिडिअ कनफारेन्सआव सावरायदों। भिडिअ कनफारेन्सनि जोहै गिबि मन्थ्रिया गासैबो जिल्लानि दैबानानि थासारिनि बागै जिल्ला बेंगिरिफोरनिफ्राय खौरां लायो। मिथिनो हानाय बादिब्ला गिबि मन्थ्रिया माखासे जिल्ला बेंगिरिनि खामानि मावनायखौ गोजोननाय मोनाखै। दैबानानि अनसुंथाइ होनायाव बेले बेजे जानायनि थाखाय गिबि मन्थ्रिया माखासे जिल्ला बेंगिरिफोरखौ हुमखिबो होदों। बेजों लोगोसेनो बिथोन होनानैल' जाया, बिथोन होनाया मावफुंजादोंना जायाखै बेसो गोनांथि। दिनै मोनाबिलिनि गेजेरावनो रोखा खालामनो थाखाय गिबि मन्थ्रिया जिल्ला बेंगिरिफोरखौ बिथोन होदों। मख'नो गोनांदि दैबानानि अनसुंथाइखौ बयबो मोननो नांगौ।
प्रसिडिउरखौ लानानै जाहाथे रावनोबो दैबानानि मदद होआलासे थाया। रायजो राजाफोरा गिबियाव दैबानानिफ्राय रैखा मोननांगोन आरो अनसुंथाइ मोननांगोन। प्रसिडिउराव फैयाब्ला CM रिलिफ फान्ड एबा SOPD नि जोहै रां दिहुनना हरगोन, नाथाय रावबो जाहाथे अनसुंथाइ मोनालासे थानो मोना। फोनांजाबनाय बन्द थानाय जायगाफोराव एयार ड्रपिंनि राहा खालाम। गोसोआव लाखि, सोरखारा जा खामानि मावदों बेखौ रायजो राजाफोरा मिथिनो नांगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गासैबो जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो महकुमा बेंगिरिफोरखौ बिथोन होदों। कामरुपआव गिख्रंथाव दैबानायाव बुखारलांजानाय पुलिस अफिसार समुज्जल काकतिनि गोथै सह बोखांबाय। SDRF नि बिफाना दिनै समुज्जल काकतिनि गोथै सहखौ बोखांनो हायो। समुज्जल काकतिनि न'आ सांसारियाव। मख'नो गोनांदि रबिबारखालि हराव कामरुप पुलिस थानानि OC समुज्जल काकति आरो कनस्टेबल राजीब बरदलैया कामरुपनि गिख्रंथाव दैबानायाव बुखारलांजादोंमोन। थांनाय हराव दुथांफोरनि हेंथायै अपारेसन खालामनो थांनाय समावनो बे जाथाया जादों आरो OC समुज्जल काकतिजों लोगोसे कनस्टेबल राजीब बरदलैया गिख्रंथाव दैबानायाव बुखारलांजादोंमोन। बबेखानि कनस्टेबल राजीब बरदलैनि गोथै सहखौ थांनाय हरावनो बोखांनो हादों, नाथाय OC समुज्जल काकतिनि गोथै सहखौ नागिरना मोनाखैमोन। रिपर्ट बादिब्ला रबिबारखालि हराव कामरुप नोगोर फासनि जार्नि अर खोमोरना बिफाननि मावख'नि साखाथियाव सासे दायनिगिरिखौ नागिरना अपारेसन खालामनो थांनाय समावनो बे जाब्रबथाया जादों आरो OC जों लोगोसे सासे कनस्टेबलआ दैबानायाव बुखारलाङो। बबेखानि OC समुज्जल काकतिया दैयाव बारसोमनानै कनस्टेबल राजीब बरदलैखौ रैखा खालामनो नाजादोंमोन, नाथाय कपिली आरो निसारी दैमानि उसिफावनाय दैया बिसोर सानैखौ बुखारलाङो होननानै मिथिनो हादों। हाइलाकान्दि जिल्ला खुंथाया 6 नं हादरारि राजालामाखौ बन्द खालामबाय। गिख्रंथाव दैबानानि लोमसावनाय आरो खुरखानायनि थाखाय हाइलाकान्दि जिल्ला खुंथाया 6 नं राजालामाखौ बन्द खालामदों। जिल्ला खुंथाया 6 नं राजालामाखौ बन्द खालामनो फोसावनायनि उनावनो बदरपुर गाथोननिफ्राय धलेश्वरसिम थाबैनो हान्थामेला आरो थांलाय फैलाया बन्द खालामगोन होननानै बुंदों। गुबुन गुबुन दैमा दैसानि दै उसिफावना ओनसोलनि लोमसावनायनि थाखाय जिल्ला खुंथाया बे बिथांखिखौ लादों। बबेखानि राजालामानि बै बाहागोखौ बन्द खालामनायनि थाखाय बराक सेरफांनि मोनथाम जिल्लायाव थांलाय फैलाया बन्द जानो गोनां जादों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला बोसोरनि नैथि दैबानाया रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाजों समान समानै हाइलाकान्दि जिल्लायावबो गिख्रंथाव जादों। जिल्लानि गेजेरजों बोहैलांनाय मोनथाम गाहाय दैमा फारियै बराक, धलेश्वरी आरो काटाकाल दैमाया माखासे ओनसोलखौ लोमसावदों। बबेखानि काटाकाल दैमानि माथावरि बायफ्लंनानै 30 निबो बांसिन गामिफोरा दै सिङाव गोदोनानै दं होननानैबो मिथिनो हादों। आफां आसाम आरो मेघालयआव गोबां अखा हाखांनायनि उनाव आथिखालाव बिहारावबो गोबां अखा हादों। रबिबारखालि सानसे थाल्ला जुब जुब अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गावनायाव बिहारनि गासै मोन 8 जिल्लायाव गुबुन गुबुन जायगायाव अखा खोरोमनाय आरो सारअन्थाइ गावनायाव गासै सा 17 सुबुंनि जिउ खहा जादों। गिबि मन्थ्रि नीतीश कुमारआ गावनि टुइटार एकाउन्टआव लिरनानै मिथिहोदों दि भागलपुर जिल्लायाव सा 6, बैशाली जिल्लायाव सा 3, क'गरिया जिल्लायाव सा 2, बांका जिल्लायाव सा 2, कटिहार जिल्ला, सहरसा जिल्ला, मधेपुरा जिल्ला आरो मुंगेर जिल्लायाव साफा साफायै गासै सा 4 सुबुंनि जिउ खहा जादों। बिसोर गासैखौबो खेबसेयैनो गोसोखांनानै गिबि मन्थ्रि नीतीश कुमारआ गावनि दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बैसोरनि नखरफोरनो साफायाव 4 लाख रां खनसेयैनो अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोसावदों। इन्डियान मेटेरलजिकेल डिपार्टमेन्टआ मिथिहोनाय बादिब्ला बिहार, झारखन्ड, गुजरातआव फैगौ 24 घन्टायाव गोबां रोजा अखा हाबावगोन। भारत सोरखारनि रैखाथि बिफाना फोसावनाय अग्निपथ स्किमआ आथिखालाव इन्डियान रेलवेखौ गोबां खहा खालामदों। समबारखालि गासै गं 736 हान्थियारि रेल सिबिथायखौ इन्डियान रेलवेआ बन्द खालामदों। मानो होनोब्ला अग्निपथ स्किमनि बेरेखायै सोमावसारग्रा आरो धरना होग्राफोरा दासिमबो जायगा जायगा भारतीय रेलखौ गोबां खहा खालामदों। बेफोर गासैखौबो नोजोर होनानै इन्डियान रेलवे बिफाना गासै गं 736 हान्थियारि रेल सिबिथायखौ बन्द खालामनानै गासैबो फानखानाय टिकेटनि बेसेनखौ बयबो हान्थियारिफोरनो हरफिननो होननानै रेल बिफाननि मावख'गिरि वेबसाइटआव फोसावदों। बेखायनो सोरबाफोर हान्थियारि दंब्ला बिसोरो गावबा गावनि टिकेटनि बेसेनखौ लाफिननो हागोन होननानै फोसावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।